आसो आनिम साइबाय हासि खुशी के तंगलाय म अच्छा हमको सिखा रही है मुया र फाइलायो पुइलाय मले कंपटीशन से दिलायो पुट पाट के जी अब बिने बि फाइपन जी बनो शांति से क्रि खानी फो बाथानाय हाता दिनिले त्रे ड्रम से मासिया मानो मासानाय हा खरंग तके ए चुप बे लाचिया नो बानम साके हाके र बिनि नो फाइमा दङो अलक खिब्रिम बानम साइबो थुयो बिनि इताम जो खना तर गाहिनो बै गाना गिनि खोनाखाय बेरेजों मा हिनाय गाबले न एमनेस मोखां खिद्रिजों मारावखाय मस्त जोक मारा खादे निनी आइबि नाइकी गान जातो हा मुख खांक्राइ मोले एकदम इतानिसले पसे रखमले क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ भाया स्कैंडिंग के लारो पाले दिले तुस दोnya नाइ तुंदी नानि बोतो मुंसाला शिओ आ A few moments later हाय ताओ बासे हाइसा सासिं ररो बोतां खाइ तो बासै ताम खाइ तंसा नङा र तंसा खाया वहाँ भी मारा बासै नगर तेसा कुनु रक 그탕시 동남 뭐 정리야 무사 거럭사 끓이 hin가게 무프시 야가리 탕가 뭐 무사리 마야 바이스 마 동고 लेकिन सुन के ताकापसिदि बासै बरनि जीवन गाहामबो फाइना हामियाबो फाइना दिलेनो रो माइमि सुनाया ब्रान्थि जे हुक्तो के माइ जालानाय आ ता नो खं ताइरि पे हाके आन फाइन बाय मारिनाय तालेम ताइरि पे खना ग्रुप खरंसले फाइटना ना ताम खाव ताबो या बिसु तो खरं खाइमाले हायदा Yeah boy आरन जिसे बचिनो दुनिया बाय माइ तो हा ताव बाय ठीक के वा ये जाने शार सो हाके अभी मजा आएगा ना भिड़ो छेदे बुम फाइजे फाइ मारिना न माया गेम जिने क्रै आबो तलाले ब्रेक आं तुइ थांखौनाय एकदम पासाका काया तुइ लुख्लायनोसै हाय दै जाना हाना थां इहे फाबायसे मालायनि थांमो नो नियादान थेमु ताइरि मनो आनारे देरे आइडन जि माइजाया सारे जरन नाइसि हा आखिजुमले ब्ररबा 1 hour later Angus kaone ko hamiaro sa ko storori ha abon baye mai khano khoma khesti nur boro khomarok sani tong nang tini ano nini bukhabai ai bihini ringkha asukmani bukha khusiani हाय दिनि बेलदि सालपाखौ Music